जों दिनै फिन बाजाराव फैलायबाय जोंना सरकारा माबा जानो लुबैदों मा जानो लुबैदोंमोनलाय नोङो मोनला नागिरनोसै अब्लाबो बिथांजोआ माबा मोनसे जानो लुबैदोंमोननो खिन्थु सम बारा जाबाय जों फैनाया फुंनि साहा बायदिसिना बानायनानै लोंनानै माबाबाबो लागोन ना बोथिया बोथिया होनो ना नोंस्रा ना बालाबोथिया बोथिया जोंनिजों बेसेबां दाम मोनलाय रायजोफोर खिथालाय दा अनुमान खालामनो हानायनि आं दा जुदि नुबायोब्ला ओरैहाय बेसेबां फ्रुटबो लांनांगोन दा एसे प्लास दिनैहाय बिनि हेमग्ल'बिन टेस्टबो बानायफिननांगौ हेमग्ल'बिन टेस्टआ मा हस्पिटालाव जाया जों जेबो नायग्रोआलासिनो नायाव खारलांनोसै मोनगोना मोनलाथाय ओरैहाय ना बजार बालाबोथिया होनबाथाय बेनि फेभरेट गैलानो माथो बोथिया मास नाय बोथियाखौ मा होनो ओइ आच्छा गैलाना लकेल गैला हा लकेल गैलानो ओइ लकेल गैला अबहाय आधा किलो 100 এটা আধা কিলো 150 ওটা আধা কিলো 100 বাটা আধা কিলো 80 गेसाव नुदों नाखौनो एसे माने एसे फ्रेस नंला नै ओरैहाय नैबे मा ना नैबे मा ना बबे बेयो बे हाथाय गोलाव आरो बे 이거 mana lama কি মাছ এটা আইন মাছ ছোট আইন দিবগুলা না এই দিয়ে আরি দং ওখানে মিক্স ফ্লেভার ট্যাংরা মাছ नैबे এটা ভালো না টাকা তৈছে जाहैबाय साक नामा बेयो खान्थाला बेसेबां होनदों खान्थालखौथ' 80 आच्छा बेसाक नोंल' जायोलै नोंल' सामब्रामा मोनसे समाव 70 80 बायना दंमोन दायो बहुद ल' फैबाय 20 थाखा केजि लांना दोनहैखानोसैलै गोगोमनो एसे डाउन जाबोबाय सामब्रामनि प्राइसआ जोंनि एरियाफ्रावलाय बेसेबां नोंथांमोना कमेन्ट होनो हागोन बुरजा लांनानै दोनहैखानोसै सामब्रामखौनो जाबाय था एथ' बर' आलुआबो दा दाम खम जाबाय आमदानि जाबायना बेसेबां होनदोंमोनलाय केजि आलुआ 20 थाखा हेलौ एभ्रिवान दिनै जोंहा बजारनि बारैलाय सानसे बारैनो बजार खालामनांगौ जायो टाउनाव थानाय लाइफ स्टाइलबाथाय एसे माने गामिया बेस्ट बुंनो थाङोब्ला गायनाय मानाय फ्रेश मैगंफोर मोनजायो नालाय ओंखायनो बिराद मोजां मोनो आं उफाय गैया दा ओरै थांलाय ओरै फैलाय ओंखायनो आं क'क्राझारावबो थाबा गामि एरियायाव थायो बिराद मोजां मोनो आं मा होनदोंमोन नोंखौ आरे आं सोंदोंमोन दा अरेन्जखौहाय गोदै जानाय जाया औ जानायनो नायनो मोनसे फ्रि होबायनो बे आंनो आच्छा गोदैयानोसो गोदैथार नङा गोदै होलाय जानायनो मोनसे बैग्रि এটা 40 টাকা এটা কোন জায়গা পাঞ্জাব এটা তো মিষ্টি হবে না মিষ্টি হয় এটা টেস্ট नैबे माबा मौसुमि आपेल कमला हाला मोनथाम लाबाय बियो आंथ' बारा जाया खमलाखौ
मोननाय नङा होननानै लाबोखाबाय टट' दिनै फिन खेब टट' खारबाय थानांदों बेबो गारि दोननो बे जायगायाव ओरैबायदि दिगदारि माने लाबोबाथाय पार्किंनि थाखायनो गाबनाङो स्कुटिखौबो अबेबा दोनथ'नानै फैबाय बेयो गैला दाना थांब्रबनो फैब्रबनो मासे सेक जादों मबाइलालाय लामायानो समान नङा नामा दाखाल थांनो होननायाव गाव दोनलाङासै नालाय स्कुटि लानानै दांलांबाय ओमफ्राय गारनानै फैबाय थ' फाइनालि बजारा कमप्लिट आलुआबो खमखाय लाबोबाय आं टस्टखौ मोजां मोनो जानो सेवाइखौ लानायनि जाहोनानो जाहैबाय गाइखेरा जोंनिजोंबो बिदिनो ना बेवहाय माबा लिटाराव 80 लिटार नैबे माबामोन बेरेमोदै बावबा खमलाखौनो खम बुरजा लाबोबाय बे थफ्लानै लाबोबाय जारलाखानि बेबो मोननाय नंला बिदि गोदैखौ होननानै दुनिया पात्ता नाया सेवगोनलै दा मोजाङाव दोननांसिगोन गाव फैबावासै गोजौआव आंखौ थै माबा हैयोनो मा जागोन नायाबो जिबायदिखौ लाबोबाय बियो सेवां आंहा सायनो बायो नोगोद सायनो बायो आं नाखौ सायफेरखायाखैबो गावबो देहाया हाया जायो बोरैबा मेंबा ओमफ्राय मा लाबोदों थाथ'थोंसै थ' दिनैनि फुल ब्लग नैबेनोमोन आरोना रायजोफोर दसे ओंखारलायबाय नोंथांमोनाबो आं सानो खायफा जायफ्रा नायग्राफ्रा नायो दसेब्लाबो टाइम पास एन्टारटेनमेन्ट जायो खायफा कमेन्ट हरदोंमोन जे मानो सिगां बायदि निउस लादा माला नैबे चेनेलखौहाय जायफ्रा नायदों बेखौ आं फुल मिक्सआप खालामनो सानासै आरो ना आं बैखौहाय एक्सट्रा दोननो नागिरदों नैबेखौहाय ब्लग टाइपआव लांबाय थानोसै ब्लग भिडिअ टाइप फेमिलियानो जा मायानो जा ओमफ्राय बै मोनसेखौ एनिथिं एमजेखौहाय बेखौहाय माने निउस आपडेट टाइप बा माबा मोनसे जिखुनु भिडिअ बाव एनिथिं होनो सानदों आरो ना आङो थ' बेबायदि नङाबा मिक्सआप बा खायसे आन्दायोना ओरैबो आपडेटजों माजों निउस आपडेटजों थ' नैबे ब्लगनि थाखाय मेनलि स्पेसियेलि बानायनो नैबेखौ सानबाय आं बिराद आयौ थैनायनो आंखौ दा माबायदि जागोन नेक्स्ट ब्लगावसो नुनो मोनसिगोन गाव गोजौ गाखोबोआसै गाव गाहायावनो थाबाय ओमफ्राय गावसिनि हस्पिटालावनो लांगोन होनबाय आंखौ ओमफ्राय आंनाव बेसेबां थै दं बेसेबां हेमग्ल'बिन दं बायसान्स गावनो थै नांदेरगौबा होनो हानायनिसो ना मानायनिसो नायनो नागिरदों नायनोसै सिम्पोल नायनोसै दा बे टेस्टखौ खालामनानै लाग्रोनि आरो थ' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव थ' बेखिनियावनो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल